खुलुमबाय लोगोफोर। दानि कलिग जुगनि बयनिख्रुइबो देरसिन साबोनखौ आं नोंथांमोननो देखायगोन। माने बे कलिग जुगाव माने सि जोमनि मैलाखौल' होखारनायनि साबोन नङा बियो, माने ओरैबायदि साबोन, माने मानसिनि मोदोमाव देहायाव जेरावबो नांना थानाय गासै मैलाखौ बोखारनाय बे साबोना। माने दा बे साबोनानो जाबाय, नोंथांमोना नायनो हागोन, नै दानि कलिग जुगनि देरसिन साबोनानो जाबाय नैबेनो आरोना। बेयो जाबाय दानि कलिग जुगनि देरसिन साबोन। माने सि जोमनि मैलाखौल' नङा, बियो मानसिनि देहायाव नांना थानाय ना गासै मैलाखौबो होखारनानै हायो। सिया जिखिनि मार्दारानो खालाम, मायबा मोनसे सिखावानो खालाम, मायबा मोनसे जिखुनु खालाम, माने बे कलिग जुगनि देरसिन साबोनजोंनो माने गासैखौबो माने बोखारजोबनो हायो आरो। बेनो जाबाय दानि कलिग जुगनि देरसिन साबोनानो जाबाय रां।